बायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै बिरगोस्रिनो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो गाइस फाइनाली बिरगोस्रि बड' मिउजिक भिडिअआ 1 वीकनि गेजेरावनो 1 मिलियन भिउ मोननो हाबाय बे मेथाइखौ खनदोंमोन खनसाय ब्रह्म आरो अनुजा रानीया देग्लाय बोसोराव जोंनि गेजेराव बे मोनसे मिउजिक भिडिअआनो बांसिन खम समनि गेजेराव 1 मिलियन भिउ लाबोनो हादों तो आरो गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय फुंबिलि बसुमतारी अफिशियल इउट्युब चेनेलाव नोंथांमोना गाबोनो आंलाय बर' सिख्ला मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन बेखौ करियोग्राफार खालामदों बिग्राय ब्रह्म आरो बे मेथाइखौ गावनो खनदों बिथाङा फुंबिलि बसुमतारी बिथाङानो आरो गावनो एक्टिंबो खालामनाय नुनो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांनि बे भिडिअखौ अनसायगोन होननानै मिजिंथिबाय।